Separato जोंनि नङा बे बिलासिपारानि नङि बिटिआरनि नङि सासे बिलासिपारानि आउट अफ बिटिआरनि मानसिया जोंनि एसेबां माखासे 50टा खामानिखौ बोरै मोननांगौ सोर जड़ित दङ बेजों प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो आरो नै उदालगुरिनिया 52 सासे मानसिनि एके मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिपारानो 52 खामानिखौ होदों 110टा 110 खामानिखौ बे सासे मानसिनि होनाय जादों मा सर्त दं एबसुनि दैदेनगिरिफ्रा मानो मोनाखै एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा दिनै मोनसेखौनो मोनाखै सासे मानसिया 110टा बोरै मोनदों एबसुनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै खामानि मोननो थाखाय दिनै एसेबाबो गोसो दङ दिनै आन्दोलनखौ दोनथ'नानै जोबथ'नायनि थाखाय जिरायनानै संसार जानो थाखाय गावनि बिसि बिसायजों एसेब्लाबो मोजां न'खर एसेबाबो मोनसे मोजां फरायनायनि परिबेस खालामनो थाखाय दिनै गोबां नाजानाय दङ खामानि मोननो नाथाय मोनसेबो खामानिखौ मोनाखै सासे मानसियानो 110टा खामानि कौटिनि खामानि बे मानसियाबो जोंनि बिटिसिनि नङा जोंनि बिटिआरनि नङा आउट अफ बिटिआरनिसो जायहा दिनै बिलासिपारानि मिस्ट्रेस आसाम एजेन्सि मा सर्त दं दिनै बेखौ बुंनो आंहा दिनै गोरोन्थि जागोन नामा आंनो नाङा आंनो मोनसेबो खामानि होनो नाङा नाथाय जायफ्रा दिनै सरकाराव दङ बिटिआरनि रायजो राजाफोर दङ बिटिआरनि बेकार सेंग्राफोर दङ एनडिबिफोर दङ एक्स एबसुफोर दङ बिथांमोननो जों दिनै खुसि मोनगोन दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथाखौ आं फोरमायनो नागिरदों बर' रावनि गेजेरजों जायखौ आं दैहाय बै गेस्ट हाउसआवहाय फुंनि समाव आं एसएमएसआव बुंबाय नाथाय आं बर'आव बुंनो नागिरदों नोंथांमोना नैबे लेखाखौ मोनथिखाबाय बे लेखानि सोमोन्दै आं बुंदोंमोन बे लेखानि उद्देश्यआनो जाबाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पिनारेडि 15 फाइनेन्सनि खामानि जाय खामानिनि अर्डारा जाहैबाय 58टा खामानिखौ दिनै सासेल' कन्ट्रेक्टरनो होनाय जादों जाय कन्ट्रेक्टरना जोंनि बिटिआरनि नङा बा बिटिसिनि नङा बिथाङा जाहैबाय मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिपारायाथ' जोंनि नङा बे बिलासिपारानि नङि बिटिआरनि नङि सासे बिलासिपारानि आउट अफ बिटिआरनि मानसिया जोंनि एसेबां माखासे 50टा खामानिखौ बोरै मोननांगौ सोर जड़ित दङ बेजों प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो आरो नै उदालगुरिनिया 52 सासे मानसिनि एके मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिपारानो 52 खामानिखौ होदों 110टा 110 खामानिखौ बे सासे मानसिनि होनाय जादों मा सर्त दं एबसुनि दैदेनगिरिफ्रा मानो मोनाखै एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा दिनै मोनसेखौनो मोनाखै सासे मानसिया 110टा बोरै मोनदों एबसुनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै खामानि मोननो थाखाय दिनै एसेबाबो गोसो दङ दिनै आन्दोलनखौ दोनथ'नानै जोबथ'नायनि थाखाय जिरायनानै संसार जानो थाखाय गावनि बिसि बिसायजों एसेब्लाबो मोजां न'खर एसेबाबो मोनसे मोजां फरायनायनि परिबेस खालामनो थाखाय दिनै गोबां नाजानाय दङ खामानि मोननो नाथाय मोनसेबो खामानिखौ मोनाखै सासे मानसियानो 110टा खामानि कौटिनि खामानि बे मानसियाबो जोंनि बिटिसिनि नङा जोंनि बिटिआरनि नङा आउट अफ बिटिआरनिसो जायहा दिनै बिलासिपारानि मिस्ट्रेस आसाम एजेन्सि मा सर्त दं दिनै बेखौ बुंनो आंहा दिनै गोरोन्थि जागोन नामा आंनो नाङा आंनो मोनसेबो खामानि होनो नाङा नाथाय जायफ्रा दिनै सरकाराव दङ बिटिआरनि रायजो राजाफोर दङ बिटिआरनि बेकार सेंग्राफोर दङ एनडिबिफोर दङ एक्स एबसुफोर दङ बिथांमोननो जों दिनै खुसि मोनगोन आं बुंखाबाय आरो नै जोंहा बड'लेण्ड गेस्ट हाउस कन्स्ट्राक्शना 3,55 लाख रिपेयारिंआ जाहैबाय 2,80 लाख बोरै गनायगोन बेखौ प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिनि दिनाव बिपिएम समाव इलिगेलि जानला मोनला फैसाफोरखौ बाहायनानै बिथाङा कारापसन खालामदोंमोन नोंथाङा बुंदों प्रमद बर' सार जे जोङो ओरैबायदि सिस्टेमाव जोङो दिनै फैसाखौ इउज खालामदों मा 3,55 लाखआव दिनै नोंथाङा 2,80 लाखनि रिपेयारिं होदों जाय रिपेयारिंनि निउसफोरा दिनै नायदों बेयाव दिन्थिहैदों जेरै 50 लाखनि बा 30 लाखनि बारा थाङा बेयाव दिनै 2,80 लाख बे कारापसन नङा मा बे कारापसन नङा मा मबे सिस्टेमजों खामानि गासैबो खामानियानो बाहेरनि 58 crore जाया दिनै एमसिएलए फोरनि क्वार्टार 58 crore एनइ इनफ्रा होननाय गुवाहाटीनि मानसिया लादों जायहा नै गेस्ट हाउसखौ बे गुवाहाटीनियानो बेसेबां गिदिर स्किम फिसाबाबो 20 लाखबाबो 15 लाखबाबो
50 crore 80 crore सोब गासैबो बिटिआरनि बाहेरनि गोजा बिटिसिनि मानसिया माखो जागोन जोंनि बेकार सेंग्राफोरा माखो जागोन बिनि थाखायनो दिनै बिटिआरनि अबस्था दिनै गाज्रि दिनै आं बेखौनो बुंदों आं नंगौखौ बुंदों आंनियाव लेखा दं लेखाया माब्लाबाबो नंखाय जानो हाया नोंथांमोना मोनगोन आङो दिन्थिगोन अफिस नोंथांमोन आं बेखौ फरवार्ड खालामगोन जायफोर आंनियाव नाम्बार दङ आं बारा गोबाव बुंनो सानाखै बेफोर गासैबो खामानिया बिटिआरनि बाहेरनि दै कन्ट्रेक्टरा आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंबाय थेंक इउ